बेला बिस्टरि बि.डि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। नों मिथिगौ ना जोंनि मोजां मोनलायनायनि थार गोसोआनो मा? जोंनि मोजां मोनलायनाया दिनै 5 बोसोर जालांबाय, दासिमहालागै जेबो गैया। नाथाय दिनै बे 2 बोसोरा गोसोफोरखौनो खालाव खासाव खालामलांजोब्बाय। नाथाय दा नोंनि गोसोआ जोबोद सोलायलांबाय, एसेयावनो एसे रागा जोंनानै थाग्रा जाबाय नों। मानो बेफोरबायदि जालांखो नों? ना आंखौ लानानै नोङो गोजोन गैया? आं जेबोखौनो हमदांनो हायासै। नों आंखौ सानोना जेब्ला आं अनलाइनाव थायो, नोंखौ आङो माब्ला अनलाइनाव फैगोन होननानै मेसेजनि रिप्लाइखौ नेनानै थाबाय थायो। मिथिबाय आं दानिया नोंखौ आं बेसेबां नेबाय थाबावनो। रायज्लायगोन सोरजोंबा, अनलाइन थागोन सोरजोंबा। नोंनि गोसोआ जोबोद सोलायलांबाय बे बोसोरावनो। मानोना थार बाथ्राया बेनोदि नों मिथिगौ ना आं नोंनि अनगा रावखौबो